बर'दिननि ओंखाम जानो जिरायबाय नै लोगोफोर ओरैहाय ग्रोनल' दंजोबो नै हिनजावफोरै हौवाफोरै $2025 को बिदाय होनायनि जाहैबाय बे जानाय लोंनाया जानो जिरायबाय मोनजोबबाय नै लोगोफोर बर'दिननि बिदना दाउ बेदर बैयो बे कफि लाब्रा ओमफ्राय बे टमेट' बैयो अमा बेदर नै बानलु बैयो ओंखाम नै ओरै जिरायलाबायगासिनो दङ नै नैबे ओंखाम नायग्रा नेग्रा मेनेजार नै दालि ओंख्रि खांना लाबोदों हाया होननानै नै बिसनो होबाय बोखांनो हालायाखिसै नै सासे दै अपारेटर होनाय बैयो दै इनचार्ज रेडिल' जाबाय बे दै बुंदोंना बुङाखै नायग्रा नैबे बथे खालामजोब्बाय दा बेसेबां लोङो लोंथोंसै ने गोसोबायदि औ थोआ लोमा जाला बैसोर नेग्रा हनै खावथंबा थाखादों ओंखाम उखैनाया हाले नै बिसोरो हनै ओमफ्राय नैबे दै रोगादों नै ओंखाम जानायनि रेडि जाजोब्बाय जोङो गावबुराया नै मोनजाथ'वालै रायजोफोर जाग्रोनांगौ नै मोनजाथ'वा दा रानजेनबाय नै रानग्राफ्रा रानजोब्बाय नै बेजों सेंग्राफोर गोजा ओंखाम जाग्राफ्रा हख्लायजेनबाय हनै अमा बेदर दालि जहल कफि लाब्रा ओमफ्राय मा होनो टमेट' चाटनि ओरैबो रानबाय नै मेदाम मोना रानगासिनो दङ नै मुर्गे माथो सासे बर'दिन मोनजायो गोबावसैमोन दा बेंगलराव थांनानै होनाया मोखां नायलायलाय मोनजायोलै डिसेम्बर मासावहाय बर'दिन जाबाथाय
자예 나오네. 어, 맛있는 거. सेट्र माबाफोरनि ओंखाम जानायफोरनि गथ' लाना होग्रा नैबे जोंनिया मनेना गथ' लानानै होयो ओंखाम जानो बिमाफोरखौहाय बिमाया ओंखाम जादों दा 어.